दाखालि बावैथ' काजलगावआव जोंसो देरहादों नङा होमबा आदा जयन्तआथ' जेनदोंसो दाखालि बावै रोनगोरा नार्जारी काजलगाव समस्तियाव आवगाय एमसिएलए गेलेनाय पानिराम सारजों जेनदों बिथाङा पार्लियामेन्टआव बिटिआर रेकर्डनि सोमोन्दै जेबो बुङाखै भारतनि प्राइम मिनिस्टारखौ बाख्नायनायावनो थांबाय जे हमारा वहाँ बहुत विकास हो रहा है प्रमोद जी बहुत अच्छा काम कर रहा है होननानै बाख्नायनाय गावनि समाया सेस बिटिआर रेकर्डआ मोनसे फल्स रेकर्ड गामिनि मुखियाल गामिनि गोरों गोरा गामिनि दैदेनगिरि आरो गामिनि रायजो राजा साफ्रोमनिसिमबो दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि मेलाव बाहागो लानो हानाय जोंनि मिरु बिपिएफनिनो भाइस प्रेसिडेन्ट मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा पार्टीनि प्रेसिडेन्ट आरो बे पार्टीनिनो भाइस प्रेसिडेन्ट सुद्ध बसुमतारी आदा बिथां आरो जों साफ्रोमजोंबो अनजाग्रा अनजाथाव संग्रामी मोनसे समाव रिभलिउसनारि आरो बे काजलगाव समस्तिनिनो एमसिएलए मोनसे समाव स्पिकार मानाव गेदेर पानिराम ब्रह्म सार बिथां आमार केन्द्रीय बिपिएफरे एकजन अन्यतम सम्पादक आरो बिपिएफ दल गठन हुआ पाছত पराई आमार बिपिएफ दलत दिने निखाए तेखेते बिपिएफ दल हय काम करि थाका आमार प्रदीप दत्त डांगरिया दासो एसे सिगां बिबुंथि लाखिलांनाय आंनिनो लोगो बिक्रम दैमारी बिथां आरो जोंनि बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि बिनानाव बिथांमोन आरो बाव बाहागो लानाय आंनि लोगो इउटुबार नोंथांमोन दा दिनै नोंथांमोना जोंनो सम होबाय एसां मोजां जोंनो सम होनायनि थाखाय आं बिपिएफ दोलोनि जानानै साफ्रोमनिसिमबो साबायखर बावबाय जोंनि आंनि लोगो बिक्रम दैमारिया बिराद मोजां बाथ्राफोरखौ बुंलांबाय आरो याते उपस्थित आमार बिपिएफर चिरां डिस्ट्रिक्ट माइनरिटी सेलर प्रेसिडेंट सम्मानीय सामाद डांगरिया और आमार बिपिएफ दलरे आमार बहुत कर्म नेता ইয়াত উপস্থিত আছে সকলোকে মোৰ চাইৰৰ পৰা মই আন্তৰিক ধন্যবাদ যাচিলো এই মিটিঙত অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে दा বিক্ৰমা বিৰাট मोजां बुंलांबाय गानबो खनोमोन बिराद मोजां आरो गान खननो लेङोब्ला फिस लायो बियो नाथाय बिपिएफनि मिटिङाव बिनि गानखौ ओरैनो खोनासंगोन ओरैनो मोनो मिथिबाय ओंखायनो बेखौ सिंगार हिसाबै लेंहरोब्ला बिराद बुरजा फैसा हरनांगौ बिपिएफनि लिडार हिसाबै लेंहरबा फैसा लाया औ लेंहरला बैसागुआव ओइ फिसा बिराद बुरजा जागोन खिन्थु बिपिएफनि मिटिङाव फ्रि औ आरो इउटुबाव नायोब्लाबो नोङो फैसा नेट होनासो नायनांगोन बिपिएफआव फ्रि बिपिएफनि मिटिङाव फ्रि गान खनो आं होनो रन्जन सारनि गानानो जा आरो दाखालि इलेक्सनाव अरुणोदय फर्म रानदोंमोन ना दंफां गायनायनि बिराद मोजां गान बानायदोंमोन खननो थिननांगौ नोंसोरो गावस्रा खननो थिना औ दा मिटिं जोबबा खननो थिननां बिपिएफनि मिटिङावसो फ्रि नुयो बेखौ बेथ' थांबाय बे गान बानायदों लिरदों गावनो सिंगार गावनो कम्प'जार गावनो मिउजिक डाइरेक्टर बिक्रमा गानाबो गाव लिरनाय गावनो सुर होदों गावनो खनदों जुबिन गार्ग बादि आंखायनो खननो थिन औ दा ओंखायनो आं बारा गोलाव बुङा जोंहा गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ दाखालि बावैथ' काजलगावआव जोंसो देरहादों नङा होमबा आदा जयन्तआथ' जेनदोंसो जोङो मोनदों 21,700 बेसेबांबा समस्ति वाइस काजलगावआव एमपि इलेक्सनाव बिथांमोना मोनथाम दोलोजों जयन्त बसुमतारिया काजलगावआव मोनदों 20,000 20खौ जुदि 3जों डिभाइड खालामोब्ला इउपिपिएलआ 6,700 भट मोनदों नङा होमबा दा होमबा मोनथाम दोलोजों 20,000 ओमफ्राय जोंहा मोनसे पार्टियानो 21,700 जोंजों जे मोनथाम लोगो नांबाबो जेनदों नङा होमबा दाखालि काजलगाव समस्ति नोंसिनि समस्तियाव नोंसोरथ' जयन्तआथ' जेनदोंसो ना नङा होमबा मोनथामजों लोगो नांनानै 20,700 मोनदों
जयेन्द्र बसुमतारी एमपिया काजलगाव समस्तियाव जोंना मेनसेनो पानिराम सारा हारसिंनो 21,000नि बारा हरदों खाम्फा सारनो नङा होमबा दा जों देरहादोंना बिसोर देरहादों मोनथामजों लोगो नांब्लाबो जोंनिफ्राय 1,000 खम बिसोरो आरो एबार इलेक्सनाव बिटिसिआव बिसिना मोनथामबो केन्डिडेट थागोन होमबा बे 20,000खौ मोनथामजों डिभाइड खालामोब्ला 20,000 डिभाइड बाय 3 केन्डिडेट 6,700 इउपिपिएलनि भटआ जोंना 21,000 बिसिना 6,000 देरहागोन हाया जोंजों नङा होमबा आरो काजलगावनि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावखानांगोन 2020 सनाव बिटिआर सुक्ति जानायनि उनाव बै समनि इउपिपिएलनि दैदेनगिरि एबसुनि दैदेनगिरिया बिराद बाथ्रा बुंदोंमोन काजलगावनि रायजो राजाखौ जे निरिम्स होननाय मोनसे मोनथिबाय बेयाव लुगोन रौमारियाव लुगोन होनदोंमोन हनै बिक्रमनाव दङ जे निरिम्सखौ भारत सरकारा होला होननानै जे जोंहा नर्थ इस्टआव मोनसेल' दंखायो दा ओंखायनो बे नर्थ इस्टनि मोनसेयाल' बावल' फरायनो मोनथों बिटिआर एकर्डनि गेजेरजों निरिम्स होननाय मोनसे एडुकेसन इन्स्टिटिउसन रौमारियाव लुगोन होननानै प्रमद बर'आ बै समाव रोंगोरा बिथांमोना बिराद बुंदोंमोन काजलगावनि रायजो राजाखौ नोंसोरथ' मिन्थिखादों बै समाव थगायदोंसो होननानै ओंखायनोथ' पानिराम सारा देरहादों नङा होमबा 2020आव मिन्थिखादों नोंसोरो थगायदोंसो इउपिपिएल होननानै आं खिन्थु बै समाव एबसुआवसो दंमोन थगायग्रा ग्रुपआवसो बै समाव आङो एबसुनिसोमोन दहाय बिक्रमा होनदोंना आं एबसुनि ग्रुपआवसो जों मिटिं खालामनो फैदोंना बिथिं नोंसोरथ' मिन्थिखादों जाया निरिम्सआ जाया होननानै जोंबो बुंबाय प्रमद बर'आ एकदम जाथारगोन बुंफैबाय जोङो दा जाया होननानै भारत सरकारनिफ्राय लिरनानै होबाय नङा होमबा दा ओंखायनो दहाय बिक्रमा बुंबाय दा बिटिआर एकर्डआ मोनसे फल्स एकर्ड रायजो राजानि लुबैनाय नंखायामोन भारत सरकार आसाम सरकारा मावफुङा दाखालि बावै रोनगोरा नार्जारी काजलगाव समस्तियाव आवगाय एमसिएलए गेलेनाय पानिराम सारजों जेनदों बिथाङा पार्लियामेन्टआव बिटिआर एकर्डनि सोमोन्दै जेबो बुङाखै भारतनि प्राइम मिनिस्टारखौ बाख्नायनायावनो थांबाय जे हमारा वहाँ बहुत विकास हो रहा है प्रमोद जी बहुत अच्छा काम कर रहा है होननानै बाख्नायनाय गावनि समाया सेस रायजो राजानो डेभलपमेन्ट नांगौ जोंनाव दैबाना जायो इंटरनेशनल भुटाना 80% मा होनो सारा आसामनि इंटरनेशनल बाउन्ड्रिया 80% जोंहा बिटिसिआनो कभार खालामो 100% भुटाननि बर्डारा बिटिसि जों नाङो बिनिफ्राय दै फैयो मा होनो बांपानानि मा होनो जोंहा समस्या दङ बेफोरनि खोथा बुंनो समान गैया बे प्रमद बर'खौ बाख्नायनायलाय आसामनि चिफ मिनिस्टारखौ बाख्नायलाय भारतनि प्राइम मिनिस्टारखौ बाख्नायनानै समा थांबाय फैसा थाइसेबो बिजानो रोङासै बिनि उनाव रोनगोरानि उनाव सोरबा सासे हिनजाव गथ'आ बुंदोंमोन सार जोंनो ट्रेन नांगौ जोंनो ट्रेन नांगौ होनबाय जोंनि एरियायाव ट्रेन थाङा रेलवे मिनिस्टारा बुंबाय एप्लिकेसन लाबो आं हरगोन मालाय मोनलांबाय बेथ' बाख्नायाखै नङा होमबा आरो 2021-22आव रोनगोराया 250 कोटी फैसा एमपि लेड फान्ड मेम्बार अफ पार्लियामेन्ट एरिया डेभलपमेन्टनि नामाव हरदोंमोन भारत सरकारा बियो जाय लेखा गोरों गुगोलाव बुनानै नाय मिथिबाय गुगोलाव बुनानै नाय गभर्नमेन्ट अफ इंडिया मिनिस्ट्री स्टेटिक्स प्रोग्राम इमप्लिमेन्टेशन सार्वे खालामो बेयाव 2021 आरो 22आव भारत सरकारा रोनगोरानो एरिया डेभलपमेन्टनि नामाव 250 कोटी फैसा हरदोंमोन थाइसे बाहायनो हायासै मालाय लानानै थांफिनबाय नंगौ आं थगायाखै आंनो बिक्रमा मिटिं जागोनखौ मोजाङै खिन्थायाखै नङाबा आंबो गावबादि प्रिन्ट खालामनानै लाना फैगौमोन आंनाव मबाइलाव दङ मोजां खिन्थायाखै गामिखौ सोंबाबो खिन्थाया आंजों प्रग्राम थांफानांगौ आं सानबाय लेक्सारबा होनो मोनगोन ना मोना नङाबा आं प्रिन्ट खालामनानै लाबोगौमोन ना गावबादि आंबो एकदम रग' नायनानै देखायगौमोन आंनाव मबाइलाव दंना दाबो इंडिया गवर्नमेंट ऑफ इंडिया मिनिस्ट्री ऑफ स्टैटिक्स प्रोग्राम इमप्लीमेंटेशन बुनानै नाय मेम्बार ऑफ पार्लियामेंट एरिया डेभलपमेंट माने एरियायाव फिसा
मा जेनेबा दैबाना जायो अबा मामा जायो रायजो सभानाथ' एरिया गैया हरनो हायो जेरावबो दा बे फैसाखौ बे सम मथे मावनो हायिनि थाखाय 250 कोटिखौ लानानै थांफिनबाय तारमाने रोंगोराया फेला 250 कोटि 250 कोटिनिथ' बिराद खामानि मावनो हायोना हाया नङा होमबा हायो दा ओंखायनो जोङो लिडारा मोजां जानो नांगौ लिडार मोजां जायोब्ला ओनसोला जौगायो लिडार मोजां जायोब्ला फिसा फिसौआ साख्रि मोनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मोजांमोन बिटिसि एकर्ड खालामदों गोबां मानसिफ्रा साख्रि मोनदों प्रमद बर'आ थिग नङा बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव साख्रि होनो हायाखै आरो भारतनि लेखा गोरोंफ्रा मिनिदोंसो इउपिपिएलनि मेनिफेस्ट'खौ नायनानै इउपिपिएलनि मेनिफेस्ट'खौ नायनानै भारतनि गोरों गोराया मिनिदों मा मिनिदों इउपिपिएलआ मेनिफेस्ट'आव लिरदों जे जोङो बर' इउथफोरखौ आर्मि पेरामिलिटारियाव सोगोन बिजेपिआनो हाया कंग्रेसनि मेनिफेस्ट'आवनो होनो हाया नङा होमबा आर्मियाव पलिटिकेल पार्टिया सोरबा सोनो हायो हा पेरामिलिटारियाव साख्रि सोनो हायो सोरबा पलिटिकेल पार्टिया मिनिदों प्रमद बर'खौ अबेनि हादुआ बिलाइ होननानै लेखा गोरों मिज'रामा नागालेण्डआ मिनिदों एनि पलिटिकेल पार्टि सोरबा बुंनो हायो नामा सोरबा इलेक्सन मेनिफेस्ट'आव सोनो हायो नामा नङा होमबा गभर्नमेन्टआसो हायो पार्टिया हायाना आगनि बिल स्किम लाबोदों बिजेपिआ लाबोआखै भारत सरकारा लाबोदों दा ओंखायनो दिनै जोंनि गोरों गोराया थिग जानो नांगोन गोरों गोराया थिग जायोब्लासो ओनसोला जौगागोन दा ओंखायनो जोंहा नोंथांमोना जोंहा देरहाखानायखा दैज' हक जों सब थिग दङ दाखालिबो एमपि इलेक्सनाव जों मा होनो नोंथांमोननि समस्थियाव जों देरहादों ओंखायनो जों साबायखर बावनांगोन जों फैदों बिनि थाखायनो जे बिपिएफनि जानानै नोंथांमोननि बे मोख्रागुरि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाखौ साबायखर बावनो इउपिपिएलआ कौटि कौटि फैसा बाहायदों नाथाय नोंथांमोनखौ बायनो हायाखै नोंथांमोना फिसा फिसौनि खोथाखौ सानो नोंथांमोना हा पाट्टानि खोथाखौ सानो नोंथांमोना बिटिआर एकर्डआ डुप्लिकेट एकर्ड बेखौ बुजिदों ओंखायनो नोंथांमोना बिपिएफजों थादों जों बे एबसुखौ गारनानै बिपिएफआव फैदों मानोना बेल' मोनसे पलिटिकेल पार्टि जोंनि ओनसोलनि सेंग्रा सिख्लाया सेफगार्ड मोनगोन जोंनि देशा बासायगोन जोंनि ओनसोलाव इक'नमिक साउन्ड जागोन जोंनि ओनसोलाव डेभेलपमेन्ट फैगोन जोंनि गथ' गथाया साख्रि बाख्रि मोनगोन ओंखायनो प्रमद बर' हाताव देश बासाव प्रमद बर' हाताव बिटिसि बासाव बे स्ल'गानजों जों साफ्रोमबो फैदों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव साबायखर बावबाय आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय थेंक इउ गोजोन्थों